जोंथ' मैयानिफ्रायनो लिरबाय थानांबाय फुंनिफ्रायनो सानसे जोङो बावनो थानांबाय थाबाय जानाय गर गैया लोंनाय गर गैयानो ओमफ्राय गिनानै फैदों नोंसोरो खाथियावनो सावनायखौ गिनानै फैदों न' सावदों न'खौ सावाखै जोंनाव ओरै माखासेखौ बारायखौ सावबाय सिगाङाव सावजानायखौ ओमफ्राय माबा लकसान खालामदों नामा लकसान जादों नामा जोंथ' नुना गासिबो गारना फैबाय मैयानिफ्रायनो दाथ' मोसौ मोसाबो ओरैनो न' बां माबा जाना थाबाय आरो दा उन्दै उनलाबो दङना जानाय गर गैया लोंनाय गर गैया आरो जोङो मा जायगा होनो नोंसिना गामिया थाइजौगुरि बे आवदां आरो आवदां दा जों लिरगाना दङ आरो दा बे जोंना निला बसुमतारी ओमफ्राय बिदिनो जोङो दा खाथि सावथाल सावलायनाय जोंहा खारनानै थाफैनांगौ जाबाय सावथाल खाथिनि थाखाय जोङो गोदाव सोराव जानांबाय दिनै मोसौ मोसा गारनानै फैनांबाय जोङो मा खालामबावनो फिसौ फिथा आरि दौरोना दङ जोंहा जि जारला जाबाय जोंहा मा खालामबावनो न'आवबो थांफिननो हाला प्रसासननि मानसिफोर खबर लानो फैदोंना दे खबर लानो सरकारनि मानसिफोर मोजाङै मोजां सरकारा खबर लानानै जोंखौ दैथिनलांदो जानाय लोंनाय होफैदो जोंनो मैयानिफ्रायनो ओंखाम जानाय थिग गैया जेबो थिग गैया जोङो जारला जादों हनै फिसौ फिथाइ दङ मैया खयथासोआव थाफैनांनाय बेयाव मैया फुंनिफ्रायनो जाबाय जोङो खारलाय मालाय 9टानिफ्रायनो खारनानै थाफैबाय आरो थांफिनलायबाय आरो बिदिनो सावलायबाय आरो खारबोलायबाय थफ्ला थफ्लि लानानै लुन लुन लान बानो हाया फिसौ फिसा बानानै खारनांबाय आरो जोङो दा बिदिनो जानानै जों फैनांबाय गिनानै फैबाय गिनानै फैनाय नङा दखानानो बाहायनोखा जोंहा गोजौआव माखासे फिसौफोर दं बे फिसाला हरनिफ्राय दं बे औ हरनिफ्रायनो दंगासिनो दं आंबो ससे फिसौलानाव थांबाय आङो ओमफ्राय फैफिननानै थाफैफिनदां आं थाबाय थादों बै आमिन थारन माला थाफैनाय रिलिफा मैया दिनै हर थांनायाव मैया सानाव खारखादों 10टायाव थासारिया माबायदि जादोंमोन थासारियाथ' गोब्राब बै जोंथिं सावख्लाम हायाखिसै आर्मिफोर फैनानै बैथिं सावदों बै लंकापारा नर्थ लंकापारायाव सावदों मोनबेसे न'खर फैदों जोंना गामिना बुरजाथार खय घरथाय 5 घर जोंना जों बै गामिनिफ्राय चिरां गोग्लैबाय जोङो चिरां डिस्ट्रिक्ट खहा जादों जोंनाव दा जाथ'वाखिसै होनबाबो लांजाबाय होनो मोसौ आरि बायदिसिना खारबाय नालाय मोसौ आरि बोरमा लांदों ओमफ्राय माखासेखौ मोनलाङाखिसै ज' थानाय नालाय हौवाफोर जों बेवहाय थाफैबाय हिनजावफ्रा गथ' गथाय गोनां जों मालाय बोरै थानो आदै खनसे खननैल' नङा खनथाम खनब्रै जाबाय जिउआवनो खनबा जाखाबाय आरो नै दाख्लै नांदरबारि बैयाव बुथारदोंना गावजों गाव सुथारलायदोंना बावबो जाथारबायमोन जोंखौसो बर'खौसो फानदायबायमोनथ' बिसोरो हास्लाबाखिसै दा गावजों गाव सुनाय ओंखायनो उसुबिदाफ्रा बिदिनो थाहैनो हाया हरनि समाव सावथालफोरखौ बोरै फैगोन बोरै मागोन एफा गुवार जायगायाव जोंथ' मोनथिस'नो हायाना आरो जों गामि ओरै जिं जाहैथारबाय जोङो सानफुरानो सिमना बै लावथि दैयानो ओंखायनो जोङो दा बाहाय ज'यैनो थाबाय जेबो मोनथ'वाखै दा ओरैनो गावजों गाव गाफां खुफां जालायनानै दं आरो दा माबायदि पुलिसफोर डिउटि होदों मोजां हैदोंदां दिनै हरावबो नोगोद थांदों आरो जोंजोंबो थाफादों बै स्कुलाव थाफादों सिबायफोर मा खावलायहरनो सानो सरकारखौ जिहेतु गोजोन थासारिनि थाखाय बिदिनो माबानांगोन जोंनो जानाय लोंनाय एसे एनै होनांगोन बिसोरो नेनायनि थाखाय न'आव थांफिननो हानाय सुबिदा औ न'आव सुबिदानि थाखाय न'आव थांफिननो हानायखौ नागिरनांगोन बेथ' सम्पति थानानै मानसिफ्रा जोंसो गैया जानो हागौ मेरला मानसिफ्रा दंना फेमिलि बेसे बुरजामोन जोंना जों बिमा फिसा जोंहा 6 जन दं आरो बिदा फंबाय दंलाबायजोबो बिब' बिनानाव दंजोबो नै जों जायगायाव खाथियाव ज' थाजोबदों डकुमेन्टस आरिखौ लाबोनो हादोंना औ लाबोदों
सोनानै दोनखाबाय थादों नै बेनो दा नायबाय थादों आधार कार्डआ लाना खारखायो अहाय मोनफिनो जोंलाय माजों गैयि मानसिया अबेजों मा खालायनो जोंथ' खालायनो हायाना गैयि मानसिया मोनसे डकुमेन्टस खालायनांगौबानो बेसेबांबा फैसा नांगौ बिदिनो जाबाय आरो मादै खस्थ'यै ओरैबो थांजोबनो हाला ओरैबो फैजोबनो हाला गेजेरावनो खाथि खाथा दं नै बेहायनो 1 किल'मिटार जागोन बैजों जोंजों